जोंहा नैबे फंबायनि भिडिअखौ एसे नायना ला नोंथांमोन आरो खोनासं मा बुंलांदों बिथाङा बिनि उनाव मोनसे फिननाय होगोन आरोना बेनो ओके Alfred Basumatary, one of the most influential person of Boro people. बिथाङा सासे इन्फ्लुएन्सार ओरैबायदि गिदिर इन्फ्लुएन्सार बिथांना इउटिउबावहाय more than 600K दं आरो गासिबो ससियेल मिडिया प्लेटफर्मसखौ मिलायजोबबा more than मिलियन दं 1 मिलियननि बारा दं नोंथांमोन स' बिथाङा ओरैबायदि मोनसे बुस्थुखौ सापर्ट खालामनाय जेखौ नायनानै आं बिराद दुखु मोनदों बेनो जादों पस्को रेप सं दाखालि प्रेक्टिकल नार्सारिनि मोनसे गान ओंखारदोंमोन जेरावहाय जों बर' इनसाइड टीम जों आदा निशानमोन वान बड'लेण्ड टीमनिफ्राय बिसोर बुंदोंमोन एबा बेखौ हेंथा होनानै दा बे सङा टेक डाउन खालामजाबाय नाथाय बिथाङा मा खालामदों बिथाङा बेखौहायनो गावनि ससियेल बेनिफिटनि थाखाय मा खालामदों दा बेखौ बुरखांफिननानै प्रेक्टिकेलावहाय गान बिहरनानैहाय बेखौ गाव रिभिउ खालामना मा होनदों बेखौहाय मोनसे व्हाइट दालाय नोंथांमोन ब्लेक मानिखौहाय व्हाइट मानि खालामा बेफोरबायदिनो मोनसे व्हाइट टिं बेखौ खालामनो नागिरदों बेयो नाजादों जे बेवहाय दाग नांनाय दं बेखौ बियो सुस्रांनो नागिरदों ओमफ्राय दा मानसिफोरनि कमेन्टखौ नायनांगौ बे कमेन्ट सेक्सनाव हगारफिनदो रिआपलड खालामफिनदो बे सङा गाज्रि नङा ससाइटिनि थाखाय जाय बेखौ गाज्रि सानो बेसे गाज्रि होनना बुंदों आरोना स' नोंथांमोन ससाइटिनि थाखाय मोनसे मोजां बुस्थु साननाया जों गाज्रि सानदों आरो नामा नोंथांमोन नोंसोरनो मोनसे खोथा बुं दा बिथांखौ आं मोनसेल' खोथा बुंनो सानदों कि बिथाङा बेफोरबायदि मोनसे ओरैबायदि बुस्थु जे पस्को रेप जे माने अलरेडि रेप नोंथांमोन रेपआ बे बुस्थुखौ वर्डखौ बुंजाथावा दा आमेरिका बायदि बुस्थुआवहाय बेबायदि रेपखौहाय नानै अपेनलि बुंनो हाया बेवहाय नोङो @ बिदिसो होदेरो नङाबा ओरै स्टार मार्कसो होयो दा बेखौनो अपेनलि जोंनि जायगायाव मा खालामदों मा होनोमोनलाय मोनसे गान बानायदों बर' मिउजिक भिडिअ होनानैसोबाव अब्ला नोंथांमोन साननानै माबायदि मेन्टेलिटि केरि खालामदों बेबो गथ'फोरनि सायावबावसो दा बिथाङानोथ' सासे बिफा जाबावगोन ना बावैसोनो हाबा जाखांबाय दा नोंथाङा मारै बेफोरबायदि मानसिखौ सापर्ट खालामनो हाखो नोंथाङा जुदि ससियेल मिडियाआवहाय एसे पाब्लिसिटि नांगौमोनबा मोजां कन्टेन्ट बानाय नोंथाङा अलरेडि 600K फलोवार्स दंखायो साबसक्राइबार्स दंखायो इउटिउबावहाय एबा आलदा ससियेल मिडियाआवहाय बिराद फलोवार्स दंखायो नोंथाङा मानो बे ना नोंथांनि सासे लोगो जायो प्रेक्टिकल बसुमतारी आं बेखौ कुइसन खालामनो सानो जे नोंथाङा बिदि पार्सनेल लाइक बेखौहाय मोनसे डिफेन्ड खालामदों जों दाखालिसो बेखौहाय बेनि मिउजिक भिडिअखौ दानहोबाय दा नोंथाङा बेनिफ्राय जर सुनानै बे मिउजिक भिडिअखौनो हगारफिनजोब्बाय अब्ला जोंनि दानहोनायनि माबाया मा जाखो दानहोनायनि जे जोङो मोजां माबा खालामदोंमोन मोजां मोनसे खामानि मावदोंमोन आदा निशानमोनजों जोंजोंहाय अब्ला मा लाब जाखो दा दानहोनानै नोंथाङा बे समखौनो हगारफिनजोब्बायबा अब्ला बे दाननो नाङामोन ना फार्स्ट प्लेसावहाय स' प्लिज नोंथां नोंथ' सासे इनफ्लुएन्सार नोंथाङाथ' मरेल साइन्स थाथारनांगौ नोंथाङा सासे डन बस्क' पास आउट स्टुडेन्ट इथिकेल नलेजआ अलरेडि नोंनावहाय थाखानांगौ बेफोरबायदि बुस्थुखौ जों लाफिननो नाङामोन केरि अन खालामनो नाङामोन जों बुस्थुखौहाय अलरेडि बुस्थुआ दाखालि जोबनानै थांबाय दा बेखौहाय माहाय लांदों मानसिफ्रा अबेबा एखमबा पलिटिकेल गेनाव लांदों एखमबा माबा माबि पार्सनेल टारगेट खालामनायाव लांदों आरे जों रावखौ पार्सनेलि टारगेटबो खालामाखैमोन पलिटिकेल गेनबो खालामाखैमोन जोंनोमोन फार्स्ट टाइम भिडिअ बानायनाया जोंनि बानायनायनि मेन इन्टेन्सना बेनोमोन जि गथ' उन्दैसाफोर जा मा जागासिनो दं क'क्राझार एबा बड'लेण्डआवहाय एबा जायखि जायगायावनो जाथों बेफोरनि थाखाय मोनसे स्पेशल एक बानायनायखौहाय मा जक बायदि लानानै मोनसे बानायनांगौ आरो प्रेक्टिकेलनि बे समावहाय एक्सप्रेसनफोरखौ नुदोंमोन नोंथांमोन सालाय दिहुननाय एबा आखाइजों ओरै मोनसे माबा सिम्बलाइजेसन खालामनाय अब्ला बेफोर मोनसे जकमोन नामा नोंथांमोन बेफोर मोनसे जकमोन जों बुंनाया मोनसे जकमोन नामा नोंथाङा जुदि बे भिडिअखौ लाफिननो मोनबा अब्ला प्रेक्टिकेलखौ दानहोनानै मा लाब जाखो नोंथाङा बे भिडिअखौ टेक डाउन खालामनांगौ इउटिउब एबा माबाफोरनिफ्राय जों नोंथांनि एक्सकिउजफोरखौ नाया नों जुदि बिहरनानै नोङो बे बुस्थुखौ नायनो गोसो दंमोनबा बे बुस्थुखौ रिभिउ खालामगौमोन नों होनगौमोन आं नायखांबाय भिडिअखौ आं मोजां मोनदों आं बेखायनो डिफेन्ड खालामनो बिदिनो नों भिडिअखौनो देखायजोब्बायसो अब्ला मा जाखो मा पइन्ट दंमोन जोंहा बे भिडिअखौ टेक डाउन खालामहोनायनि भिडिअआ अब्ला आदा निशाना बेखौ FIR होगोन मा होगोन होननानै जे टेक डाउन खालामहोबाय अब्ला बिनि खोथाफोरनि भेलुआव फै थांखो नोंथाङाथ' सासे अबभियासलि दे जों नोंथांनि बायदि समानबो नंथ'आ दा बाट एसेथ' जोंनाव कमन सेन्स दं जे अबे राइट अबे रं अबेजों गेन जागोन बेखौथ' नायाखै जों ससाइटिनि मोजांनि थाखाय दा सानगासिनो दं आरो नोंथाङा बेखौनो जों उल्था खालामना होबाय आं एलफ्रेड आदानिफ्राय बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन आरो आदानिफ्राय आं मोनसे मोजां रिप्लाइ लुगैयो आरो प्लिज भिडिअखौ हायोबा टेक डाउन खालाम आं बिराद दुखु मोनदों दिनै नायनानै आंल' नङा एसे हल जों एसे बर' इनसाइड टिमनिफ्राय बिराद दुखु मोनदों आरो जाय एसेबाबो नलेज दङ बिसोरबो एसेबाबो दुखु मोनखागोन दा नोंथांमोना खोनाबाय बिथांनि रावखौ बिथाङा मा बुंलांखो आलफ्रेड बसुमतारीया प्रेक्टिकल बसुमतारीखौ सापर्ट खालामनायनि थाखाय बे फंबाया दुखु नोंथांमोना एसे हमनो हाबाय फंबाया आलफ्रेड बसुमतारी सारखौ गाज्रि मोनदों अके नोंथांनि नेरेटिभजों गोरोबाखै आलफ्रेड बसुमतारी सार बुंनाय बाथ्राफोरा आलफ्रेड बसुमतारी सारा प्रेक्टिकल बसुमतारीखौ सापर्ट खालामना बाथ्रा बुंनायखाय नोंथाङा गोसोआव दुखु मोनबाय आलफ्रेड बसुमतारीया प्रेक्टिकल बसुमतारीखौ सापर्ट खालामदों मानि थाखाय बिथाङा सैथो आरो बे भिडिअआव जेबो गाज्रि वार्ड गैया मोजां बाथ्रासो मोजां वार्ड रायजोफोरनो मेसेज होदों बेबायदि दाजाथों होननानै
क्लियारलि बे भिडिअ मेनसन दंखाजोबो क्लियारलि नोंथाङा खोनासंफिन आरो नायफिन नोंथाङा सानदो आलफ्रेड बसुमतारीया प्रेक्टिकेलजों लोगोखाय प्रेक्टिकेलखौ सापर्ट खालामदों होनना किन्तु बिदि नङा बिहाबो प्रेक्टिकेला जुदि गाज्रि वार्डफोर माबा मोनसे सोदेरोमोन बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों अब्ला आलफ्रेड बसुमतारीयाबो बेहाय भिडिअ लाबोनो गोनांथि गैयामोन आरो सापर्टबो खालामनाय नंगौमोन मानोना प्रेक्टिकल बसुमतारीया जा सिदा सिदा बाथ्रा मेथाइयाव बुंदों बे संनि गेजेरजों बिथाङा मोनसे भइस होदों रायजो राजाफोरखौ मिथिहोदों नोंथांमोना बेबायदि दाजा नङाबा बेबायदि केसाव गोलैगोनबो नोंथांमोना बांद्राय हिन्जावनि लुबि दाजा हिन्जावजों दा गेले थार बाथ्राखौ बुंनो थाखाय रावनिफ्रायबो पारमिसन लानो नाङा सैथो बाथ्राखौ बुंनो थाखाय रावनिफ्रायबो पारमिसन लानो नाङा नोंखौ सोरबा डिक्टेट खालामनो नाङा निसान ब्रह्म सारानो बुंनो होदों खोमा नोंखौ होदों खोमा नङाब्ला नों बिदि बुंनाय नंगौमोन अके दे बिनि बुंनायाव बुंबायानो दे नों बिनि नेरेटिभजों गोरोबनानै नोङो बिथांनि टीमजों गोरोबनानै नोङो खामानि मावदों किन्तु मोजांनि थाखाय खामानिखौ माव किन्तु मोजांनि थाखाय बुं किन्तु मोजांखौ नों सापर्ट खालाम किन्तु गाज्रिखौ सापर्ट दा खालाम आं दा गाज्रिखौ सापर्ट खालामा आं थार बाथ्राखौ सापर्ट खालामदों आं सैथोखौ सापर्ट खालामदों आं ट्रुखौ सापर्ट खालामदों मानो होनबा ट्रु बे सैथो बाथ्रा प्रेक्टिकल बसुमतारी बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों रावखौबो जेबो गाज्रि बुङाखै आरो बे मोनसे मेसेज फरवार्ड खालामदों स्प्रेड खालामदों मेसेज दिनै बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कन्ट्रभार्सि खालामनानै प्रेक्टिकल बसुमतारीखौ दानि इमेजखौ गाज्रि खालामनो नागिरदों बेबायदिथ' जायाना सासे जुदि गावनि गोहो बोलोजों गावनि टेलेन्टजों जुदि आवगायलांदोंबा गोजौथिं नोंथांमोना बिथांमोनखौ आथिं हमना बोख्लायनो सोर मोनसे मिउजिक भिडिअखौ बानायनो थाखाय मोनसे मिउजिकखौ रेकर्ड खालामनो थाखाय बेयावबो फैसा थाङो मोनसे मिउजिक भिडिअखौ शुटिं खालामनो थाखाय बेयावबो फैसा थाङो नोंथांमोना सानदों फैसा थाङा नामा नोंथाङा जुदि दाबसे जायगायाव थाङोबा बेयाव पेट्रलनि थावनि भारायाथ' थाखागोन मालायनि आवगायनायखौ आथिङाव हमना बोख्लायनो दानाजा बियो गाज्रि हुदा अके सोरनिबा डिक्टेट खालामनायाव नों बेबायदि दाखालाम सोरनिबा थिननायाव बेबायदि दाखालामदां निसान ब्रह्मआ नोंखौ बुंदो खोमा उमुक तुमुक भिडिअ बानाय होनना किन्तु मालायनि डिक्टेट खालामनायजों नों सोलिनो नाङा गावनि गोसो बायदि जों सोलि नोंनि गोसो बायदि बुं किन्तु मालायनि डिक्टेट खालामनायजों सोलिबा नों गावाबो गोलैगोन आरो जुदि नों सोरखौबा हाखराव खोख्लैनो सानो नों हाखर जावो सिगांग्रो बै हाखराव नों गोलैग्रोगोन मिथिखा बे बाथ्राखौ किन्तु मालायनि गाज्रि खामानि मावनाया गावाबो गाज्रियावनो गोलैयो डक्टर आलफ्रेड बसुमतारी सारा बेसेबा गोदोर नोंनिख्रुइ अके नोंथ' उन्दै नों उन्दै जानानै नों बिनि नलेजजों आरो गावनि नलेजजों नों कम्पेयार खालामनो सानदों नोंनि आरो डक्टर आलफ्रेडनि नलेजजों जेबो कम्पेयार खालामजाया बिकज हि इज अ सिनियर आरो बियो दाब दाब जायगायाव बेरायनानै फैनाय नुनाय दाब दाब जायगायाव बेरायनानै फैबाय नलेज मोनबोबाय आरो गोबां जायगायाव बेरायो बेरायनायजों लोगोसे नलेजबो फैयो मानसिनि गेजेराव ब्रड माइन्ड थिंकिं जायो नोंनिसाय देरसिन सुबुंखौ नों कम्पेयार खालामनो दासान नोंनि मेलेमजों आरो आलफ्रेडनि मेलेमजों कम्पेयार खालामजाया अके बिथांनाव साननाय दङ बेनिखायनो गावनि खर'जों गावनि मेलेमजों गावनि गोसोबाजों भिडिअ बानायनो सोलों सोरबा निसान ब्रह्म बुंनायनि सोरबा डिक्टेट खालामनायनि गेजेरजों भिडिअ बानायब्ला गावाबो हाखराव गोलैगोन फंबाय आं बेखौसो बुंदों गाज्रि दामोन सैथो बाथ्राया बिखायाव नाङो आरो आं दा सैथो बाथ्राखौ बुंदों बे खर' दङ ना बे खर'जों जेसेबांखिनि साननो हायो बैखिनिखौ सानदो आरो बैखिनिखौ बुंदो जुदि गाज्रि मोनोबा गाज्रि मोनजायो थिग আছে फंबाय
तो बेनिखायनो सैथो बै सैथो बाथ्राखौ नों सानना नाय माबे सैथो माबे नंखाय माबे थार बेखौ सान सोर नंखायाव दङ आरो सोर सैथोआव दङ बेखौ साननाय आलफ्रेड बसुमतारी सारनि कमेन्ट बक्सआव नाय आलफ्रेड बसुमतारीनि कमेन्ट बक्सआव नाय बेसेबां मोजां मोजां कमेन्ट लिरदों मानसिफोरा तो बिदिब्ला नोंथांमोना बेटल ग्राउन्डआव जेनबाय कन्ट्रभार्सि बेटल ग्राउन्डआव जेनबाय नोंथांमोना निशाना दा जेबो बुङाखै निशान ब्रह्मआ बिथाङा लाबोगोन भिडिअ दा आलफ्रेड बसुमतारीनि भिडिअखौ नुबा बे लाबोगोन निशान ब्रह्म बिथाङा लाबोगोन बे भिडिअखौ इंलिसाव फार बुंगोन बियो इंराजियाव ओमफ्राय बर'खौ बुजिनाय नंगोन प्रेक्टिकल बसुमतारीया बर'जोंसो खनबाय नालाय आप जब जिंदगी में कुछ फोड़ोगे ना, आप जब जिंदगी में आगे बढ़ोगे, आपके पास जब एक फेम आएगा, आपके पास जब पैसा आएगा, या आपके पास के कुछ भोसड़ी वाले होंगे जो आपके लाइफ में री एंटर करने का कोशिश करेंगे एज अ विलन, या आपके बारे में रूमर्स फैलाएंगे, या आपके बारे में ऐसी बातें बोले प्रेक्टिकल को दम होबाय फेल्ड ह्यूमन बीइं बुंबाय प्रेक्टिकल को ओमफ्राय गावहाबो सासे फेल्ड ह्यूमन बीइं दिल्लीनि काचरा माइन्डसेटआ बेनियाव हाबना दङ दिल्लीनि जिर' सिभिक्सआ बेनियाव हाबना दङ बे बाथ्राखौ बियो बुंदों अभी कुछ फोड़ रहा है, तुम उसके बारे में बैठ के बात करोगे। अरे तुम लोग अनएम्प्लॉयड हो, तुम लोग के पास कुछ कितना दोगला है ये इंसान देखो कितना फाड़ के बोलता है और दोगला इंसान ऐसे ही बोलते हैं है ना दूसरे के बारे में क्यों टांग अड़ाता है दूसरे के काम में क्यों टांग अड़ाता है खुद दूसरे के काम में टांग अड़ा रहा है प्रैक्टिकल का नया सॉन्ग आया उसको टेक डाउन कर दिया ये खुद दूसरे का काम में टांग अड़ाता है ये इंसान फेल्ड ह्यूमन बीइंग ये इंसान दिल्ली का जीरो सिविक सेंस इसके अंदर है दिल्ली की कासरा माइंडसेट इसके अंदर है आप लोग देख पा रहे हैं ना इसे गंदा गंदा भाषा बोलेगा गंदा गंदा वर्ड बोलेगा ये बोलेगा प्रैक्टिकल को सिखाएगा ये कुछ काम नहीं है बहनचोद 30 साल का बुढ़ा 25 साल का बुढ़ी बहन का लोड़ा 2 रुपए नहीं कमाया तुम लोग ने लाइफ में और तुम लोग क्या कोने में कहीं पे मोमो बनाएगा तू लौड़े अबे जिंदगी में आगे बढ़ भाई कोई जिंदगी में आगे बढ़ रहा है तो उसको नीचा मत दिखा नोंथांमोना नुबाय दा बेनि रावफोरखौ मा एसेबां गाज्रि गाज्रि रावखौ बुंखो बियो फेल्ड ह्यूमेन बीइंनो प्रेक्टिकल बसुमतारीया ओमफ्राय दा बिनि खुगाजों ओंखारनाय रावफोरखौ खोनासं नोंहा लोगोजों दुश्मनी दङ नों मोजां बोथोर रावजों बुंनो हायोमोन निशान ब्रह्म सारा बिथाङा दा गाज्रि मोनगोन बुंबाला नोंथाङा माथ' फेल्ड ह्यूमेन बीइं सासे मोनसे प्लेटफर्माव फैनानै जों एसेबां गाज्रि रावखौ बुंबाय जे खोनासंथाव जायै नोंनि लोगोफोरखौ बुंहरबाय दिल्लीयाव थायो बायदिसिना थायो फरायनो थायो बिमा बिफानि थाखा फैसाजों उरायो बेनि खोथाब्रा नोंदि दा बुंबाय बै बिहारिफोरनिखौ ओमफ्राय बै माबा माबिखौ बुंबाय नों गियान गोनांबा बै बाथ्राखौ बुंगौमोन ना गियानाथ' दङ नोंनियावबो प्रेक्टिकल बसुमतारीखौ नों जुदि बुंनो हायो आरो नोंनि फारसे सोरबा बिनि लोगोफोरा बुंहरबाय दां कमेन्टफोराव बेखौ बुंबाय उमुक तुमुक हा बे भिडिअ बानायनायाव प्रेक्टिकला गोजौआव थांनायखौ बे आथिङाव हमना बोख्लायग्रा मानसि बेनो फार्स्ट भिडिअ बानायग्रोदोंमोन बिनि उनाव बे फंबाया बिनि उनाव बै मेडाम मोना ओके हु फेल्ड ह्यूमेन बीइं गाज्रि राव दे बुंबाय नों ससियेल मिडियानि गेजेराव खोनासंबाय रायजोफोरा दा नाय लोगोफोर बिनि ह्यूमेन बीइंखौ नाय फेल्ड ह्यूमेन बीइं इयो सासे दिल्लीयाव फरायहैनाय बियो जिर' सिभिक सेन्स दङ बिनियाव दिल्लीनि बै कासरा माइन्डसेटआ बिनियाव दङ न'आव फैना बैखौनो देखायफैदों न'आव फैना बै भिडिअ बेखौनो बुंदों बेलायनो दिल्लीयाव थांना एजुकेसन लाबायनो बेलायनो दिल्लीयाव थांना कासराखौ सोना लाबोबायनो दिल्लीनि ओइ कासरा गुदाखौ दिल्लीयाव कासरा गारनायखौ बियो मेलेमाव सोना लाबोबाय भस्रिवाला बुङो भिडिअआव बुजिदोंना फंबाय नोंना मास्टारा फेल्ड ह्यूमेन बीइं ओमफ्राय नों बिजोंनो डिक्टेट खालामजादों फंबाय
बेबायदि फेल्ड हिउमेन बिंजोंनो ओमफ्राय बे प्रेक्टिकेल बसुमतारीनि मेथाइनि मिनिंखौनो बुजियासै बर'आव मानोना दिल्लीयाव फरायनाय थायो नालाय दिल्लीयाव फरायनानै थाबाय फैबाय दिल्लीनि कासराखौ मेलेमाव सोना लाबोबाय ओमफ्राय दा फेल्ड हिउमेन बिं जाबाय बर'खौ बुजियैखाय नंगौना फंबाय सैथो बाथ्रा बुंदों ना बे कर'ना माहाय ओरै गुवार साननानै नाय हल वर्ल्डखौ सानना नाय मोजांखौ भिडिअ बानाय आं भिडिअ दा बानाय बुङा मोजां भिडिअ बानाय नलेजेबल भिडिअ बानाय थिग सैथोजों थां नों सैथोखौ बुं नों ट्रु बाथ्राखौ बुं अब्ला सापर्टआव दङ सानै हयै भिडिअखौ मोजां नलेजेबल भिडिअ बानाय बयखौबो एजुकेट खालाम नोंबो लोगोसे एजुकेट जा आरो बयखौबो एजुकेट खालाम बयखौबो थ' बेनिखायनो खुलुमबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय भारत माता की बाय